खुलुमबाय स्टुडिअ आं दायो राजीब बसुमतारी गा 29 उदालगुरि जिल्ला बाथौ लाइमोन आफादनि साननैनि सावराय जुथुमाया दिनैनिफ्राय बर' बजासि बोराइ आश्रमाव जागायजेनबाय। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बाहागो लायो। लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा आरो बे हाबाफारिनिनो बानजाय आफादनि आफादगिरि महरै डक्टर नीलु सरगयारी बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा फोरमायोदि बाथौ धोरोमाव बर' हारिनि आसार खान्थि गोबां हाबनानै दं। धोरोमखौ लाफानाय खामानि मावोब्ला आसार खान्थिजों लोगोसे आखल आखुफोरखौ रोंलाङो आरो लोगोसे बाथौ धोरोमखौ बुहुमावनो सिनायजानायनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय लाइमोनफोरखौ खावलायो। लोगोसे बिथाङा बे हाबाफारिनि गेजेरजों फोरमायबावोदि बिटिआर गोरोबथानि बाउन्डारि कमिसननि चेयारमेन पि बर्मा बिथांनि रुंसारि जानायाव दुखु फोरमायनायजों लोगोसे बिटिआर बाउन्डारिनि खामानि आवगायनायाव एसेब्लाबो नेबावनांसिगोन होननानै फोरमायदों। दानिया फैदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बे हाबाफारिनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मिथिना लादोंनि रौतानिफ्राय निजोमजारा बसुमतारिनि खौरां। बे जोबोद मोजां हाबाफारि जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादा दिनै बेवहाय 29थि सावरायमेल लादों जे जोंनि बाथौ धोरोमनि गेजेरजों माब्रैहाय जोंनि बर'फोरनि सुबुं जिउआव माने मोजां मोनसे सोलिलांनायनि गेबें लामाफोरखौ जोङो लालांनो हायो धोरोम खान्थिनि गेजेरजों आसार खान्थिनि गेजेरजों। गतिके बेफोरबायदि बाथ्राया सोलिबाय थानांगौ जिहेतु दा बर' हारिया धोरोमखौ लानानैबो माने जोङो खामानि मावगासिनो दं गुरुत्व होनानै आरो जोंनि जिथु बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमा दिनै मुलुगनि गुबुन गुबुन धोरोमजों समानै जोङो आगान सुरफानो हाबाय। मोनसे समाव जोंहा धोरोमनि बेबायदि माखासे थुनलाइ गैयामोन लिरनाय महर गैयामोन। दिनै गोबां जोंनि गोरों गोराफ्रा बेफोर धोरोमनि सायाव जेफोर सोलिबोनाय बाथ्रा खुगा खुगा सोलिनानै थानाय बेखौ लिरनाय महर होनायनि उनाव गोरलैयैनो बेफोरखौ बयबो दा स्टाडि खालामनो हासै आरो गावबा गावनो बेफोरखौ फरायनानै धोरोमनि लामायाव बा धोरोम सिबिनायनि बेलायाव आगान सुरलांनो गोरलै लामा मोनदों। आरो नैफोरबायदि सावरायमेलनि गेजेरजों बायदिसिना नांगौ जेफोर जोंनि धोरोम खान्थिनि बेलायाव मावनांगौ हाबा दं बे हाबाफोरखौ दिहुनलायलांनानै खामानि मावलांबाय थायोब्ला आं सानो जोंनि बाथौ धोरोमा दुलाराय बुहुमावनो मिथिसार जागोन आरो बयबो बाथौ धोरोमनि जेफोर बुंफोरथि बेनि जेफोर बोसोन आरो बेनि जेफोर सोलोंथाइ बेखौ जुदि आं सानो मुलुगनि गुबुन गुबुन मानसिफ्रा मोनथिनो मोनो नायो आं सानो लासैनो बयबो फल' खालामो। दाबो जों नुगासिनो दं लासै लासै गोबाङानो जोंनि बाथौ धोरोमखौ मोजां मोननानै दिनै बाथौ गायनो हमदों गुबुन धोरोमारिफ्राबो जे बेखौ जोंनो नांदेरगौ आरो बेवहायसो गुबै माखासे बे संसारनि सोमोन्दै जिथु मोनसे गियान बे गियाना हाबनानै दं बाथौ धोरोमाव। बेबायदि बाथ्राफ्रा दिनै आरम्भ जानो हमबाय आरो जोंनि लाइमोनफोरनि नाजानायाव आं सानो खम समनि गेजेराव बेखौ जोङो मोनसे मुलुग दरबाराव बे बाथौ धोरोमखौ जोङो दैखांनानै हैनो हागोन। बेहाय जे लाइमोन जों मिथिना मोनदों बेयाव 1200 जन जों जे बाथौ सिबियारि लाइमोनफ्रा बाहा लादों। नोंथाङा बेवहाय माने लाइमोनफोरजों सावरायबाय मा सावरायबाय? ना सावरायदों आंखौ दिनै बे आफादाव नुजाफैदों। सावरायनाया बिथांमोना सावरायगोन। सानफ्रोमबोनि जिउआव बिथांमोना धोरोम खान्थिखौ लानानै खामानि मावगासिनो दङ आरो बे बेलायाव जोंनो मा माखासे गोनांथि दंबावो जोंनि समाजाव धोरोम सिबिनायनि बिथिङाव आरो धोरोमनि गेजेरजों जों दिनै जोंनि समाजखौ दैदेनलांनो हाबाफारि लानानै खामानि मावलांगासिनो दङ। गतिके आं सानो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना गोबां माखासे मोजां डिसिसन आरो माखासे मोजां थांखिफोर नाजावनो हागोन जि थांखिखौ बर' समाजनो गथायना होगोन आरो बर' समाजा बेबायदि सोलिलाङोबा धोरोमनि आसार खान्थिनि गेजेरजों जोंनि बेक्तिगत जिबन नखर संसार गथ' गथायजों लोगोसे जों समाजारि हिसाबैबो मोजाङै खौसे अनलायनायनि गेजेरजों गेबेङै जिउखौ जोङो दैदेनलांनो हानायनि राहाखौ मोनगोन। माखासे समफोराव नोंथांखौ जे गुबुन हादोरफोरावबो दावबायनाय नुदों। दिनैनि समाव जे बाथौ धोरोम बियो मुलुगाव बेसे गेवलांसार? ना बे जोंनि सायाव सोनारगोन जों बेखौ लानानै थांनांगोन। दा आं मंगलियाव लानानै थांदोंमोन। मंगलियाव आं बाथौबो गायसननानै फैदों। आबाद मावनो आं बेवहाय मंगलियाव ट्राइ खालामहैदोंमोन। बेवहाय मंगलियानि गोबां माखासे पार्लियामेन्टारियान गुबुन गुबुनफोरजों बाथौ धोरोमनि सोमोन्दै आङो केम्पेरथि होगोदों आरो बिसोरखौबो लानानै बे बाथौ गायसननाय हाबाफारियाव आङो बिसोरखौबो लाफादोंमोन। बेफ्राव जेफोर बुंबोनाय जादों बेफोरखौ लानानै बिथांमोना जोबोद मोजां मोनदों गोजोननाय मोनदों आरो जोंनि धोरोमावबोदि बेफोरबायदि इसिबां मोनसे बे संसारनि सोमोन्दै
गियान आरो मानसि सुबुं जिउनि माने थांनानै थानायल' नङा सोलिलांनाय थानांगौनि बेलायाव बायदिसिना जे मोजां बोसोन दं मोजां बाथ्रा दं मोजां गियान दं बेफोरखौ मोनथिनानै बिसोरबो गोमोनाय मोन्दों आरो गोजोननाय फोरमायथिदों बेबायदि जोङो बयनोबो बेखौ फोरमायहैनो हानांगोन बुंहैनो हानांगोन जों जुदि थाङोब्ला आं सानो माने आमेरिकायावबो बाथौ थानसालि थागोन लण्डनावबो बाथौ थानसालि थागोन मोनफ्रोमबो हादराव बाथौ थानसालि थागोन दा मेघालयनिफ्राय आंखौ मेघालयनि माने एमपिआ आगोलनि मिनिस्टारा खावलायबाय थादों जे माबायाव मा होनो जवायाव मोनसे माने बाथौ थानसालि खालामहैनांगौ बिथाङानो नांगौबा खरसा पार्टिखौ होगोन थेवबो बाथौ थानसालि खालामनांगौ आरो बेवहाय गोबां बर' माने खामानि मावनानै जाग्रा गोबां सुबुंफोर दं बिनि थाखाय बेखौ जुदि खालामोब्ला गोबां मोजां जागोन होननानै बेहा मोनसे फोथायनाय दं आरो बिथाङाबो बे बाथ्राखौ बुंदों दिनै बांलादेशआ बुंबाय थादों जे बाथौ मिशन मोनसे गायसनहैनांगौ बेवहाय जेराव सोलोंथाइबो थागोन आरो बाथौ सिबिनायनि थाखाय थानसालिबो थागोन गासिबो दा जों सोर थांगोन सोर मावहैगोन दा बेबायदिल' जेरै दा ख्रिस्टानफोरना सोरबा फादार बायदिसिना फैनानै बेफ्राव खामानि मावफैयो दा बेबायदि जोंनाबो बर' समाजाव बाथौआरिफोरनिफ्राय माखासे मानसि ओंखारनांसिगोन जायफ्रा बांलादेशआव मावहैयो नेपालावबो मावहैयो बेंगलावबो मावहैयो बा मेघालयआवबो मावहैयो अरुणाचलावबो मावहैयो बेबायदि थायोब्लानो लासै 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 बे बुहुमनि बिखायाव बाथौ धोरोमनि सोमोन्दै मानसिया मोनथिगोन आरो बाथौ धोरोमखौ लानानैबो सोलिलांनो नाजागोन जे बिटिआर गोरोबथानि जे बाउन्ड्रि कमिसननि चेयारमेन केपि ब्रह्मआ मैया रुंसारि हरखाबै जालांबाय बिनि बेलायाव नोंथाङा ना बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि थाखाय खारन बिथाङा सासे बर' जेंनानि सोमोन्दै गोबां गियान गोनां मानसिमोन जे गोदो जि जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायसिमोन जे गोदो जि जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननाय समनिफ्राय जि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि मोनफ्रोमबो समावनो सावरायनाय बेलायाव बिथाङा दंफायोमोन आरो माखासे सरकारनि थांखि लानायावबो बिथाङा दंफायोमोन ओंखायनो बिथाङा जोबोद मोजाङै बर'नि जेंनाखौ मोनथिगौमोन आरो बेखायनो बिथांखौ चेयारमेन होनानै बाउन्डारि कमिसनखौ दानाय जादोंमोन आरो गोबां आवगायदोंमोन नाथाय दिनै बिथांनि हरखाब माने जिउ गोमालांनाया जोंनि थाखाय जोबोद दुखुल' नङा खहाबो लाबोगोन ओंखायनो बिनि थाखाय जोंनो आरो दा माखासे सम नांगोन बेखौ बुजिनो हानाय मानसि जों मोनगौमानि बा सोरबा गोदान बिबान लायोबा बेखौ बुजिगौमानि जोंनो दा आरो माखासे सम नांबावसिगोन गतिके बे मोनसे दुखुनांथाव आरो आं जास्ट आनान गसाइनाव आरज गाबदों बिथांबायदि सुबुं जाय सुबुङा जोंनि समाजनि थाखाय गोबां बिहोमा होबोदों बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैयो बेखौ आनान गसाइया जाहाथे आलो गोजोन जायगा होयो आं बेखौ इसोरनि खाथियाव आरज गाबदों हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ बनफायार जिप साबारि राफ्टिं एलिफेन्ट राइड टी गार्डेन वाक आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9101749562 एबा 9707614012 आरो 9864832734 मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738